हेलो हेलो आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो वाह वाह वाहใครครบแล้วखेबसे राजाबाई आफायाबो बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो गय जालाङा दा फाथै जाला जोंहानाव दसे हाबलां गय जालाङा दा फाथै जाला जोंहानाव दसे हाबलां गथ' रलैयाखै हाबलांनो सम गैया गथ' रलैयाखै हाबलांनो सम गैया मिथिं दङ आखै सना आंलाय बैसागो खुंफुं आफादनि सेक्रेटारि दा आसिन कातिक बोथोर सफैबोला हेवालि दैमा सेराव दा आसिन कातिक बोथोर सफैबोला हेवालि दैमा सेराव सान्दों मोना मोसौ हाला लाना बेसर फोनो सालिया दिनैबो पार्लार गाबोनबो पार्लार फैसा थाखाखौसो साफा खालामजोब्बाय सालिया दिनैबो पार्लार गाबोनबो पार्लार फैसा थाखाखौसो साफा खालामजोब्बाय 12 बोसोरजों खनसे खानायबोबाय बिनो मुङा जाबाय 1 नाम्बार पार्लार हाबग्रा 12 बोसोरजों खनसे खानायबोबाय बिनो मुङा जाबाय 1 नाम्बार पार्लार हाबग्रा नै थांनोसै हिनजावालाय आफानि न'यावलाय थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां दाउ फाननायनि फैसाया सालि अमा फाननायनि फैसाया जखायसे थाइबा रग' साननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खाला केर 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 मुसा सानाया सोरखौ नाहरनानै सान्दाना केर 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 मुसा सानाया सोरखौ नाहरनानै सान्दाना खालतां तां खुलतां तां खालतां तां खुलतां तां सोरगिदिं गिदिं था दैखौनि जाहिदा हायासिया दियां खिजौनि सिङाव
नोंखौ नाहरनानै सानदादों आदा नोंखौ नाहरनानै मुसा सादों नोंखौ नाहरनानै सानदादों आदा नोंखौ नाहरनानै मुसा सादों अ आदा गय सारि सारि गया रामा दावांनि अ आदा गय सारि सारि गया रामा दावांनि जोब्बायलै जोब्बायलै बारा होनो हाया 50,000 जियानो जा रायजो नोंथांमोन गोजोननाय मोनदों मुसलपुर बिसाया आंखौ जेसेबां लिंहरगोन आं फैबाय थागोन 50,000 लांबाय थागोन माथ्र दा जियानो जा गोजोननाय मोनबां दिनै नैबे हाबाफारिया मोजाङै मोजां जालांथों साफ्रोमनोसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ हामलायनानै दिनै नैबे गोथार हाबाफारिखौ बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों रायजो नोंथांमोन गोजोनबाय जाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों